bola mas na monoro joto naino maik na brang sasani personal ke noi pisti no para thai gona ke khanglaiye lamas namlai tong joto naino maik na jang bola ma hamya bet condition hamya jango hatai thangnai ma lama se kita obrang bo GCB no thai gona ke golaiye namlai tong abo ki sema khela sorkane hoite bo moha mai mo kreng tong bani निजर पर्सनल किनस नामलाई हा के बोनो नाइ तोंनि दादो मानिक सरकारनि स्वर्न जुग पायै दादो मानिक साहानि हिरानि जुगो सबका साथ सबका विकास सबका प्रयास हनै नेता मंत्री एमएलए एमडीसी रक सालबुरुमनो चिरिक चिरिक लायै बासन लाइमानि आबो द सबका विकास उमा कलाइखा आबो हाइखेनो मांगफिलि कासै फेका 48 करम छोरा एमएलए पलडांसनि आमचायो यांगtai बाबाइसा बखां नायखा हंके एडीसी चंगमारो ओ आमचानि लुकोरकनि बुट बाय कपलाय अंगनाय एमडीसी बिमलकान्ति चाकमानि एरिया ट्रिपल इंजिन याखेबा खरक तामि लुवै हापां नायकलमानि जराबो तिप्रासारकनि कपालनि बिरमान कागलिया नाहारै तंलायलिया हास्ते हापांनो लखनजै पारानि लुकोरक गामिनि लुकोरक रांखागलायै जीसीबी बाय लाहार सनामलायखा ताबुक रांकायानि बागै आदां मादां खे माथन लायजाखा पाइथागो आमचाइनि एमएलए पलडांसुतै एमडीसी बिमलकान्ति चाकमानो कयलायखा किसा फायै नायफैना बागै बिरु रिपोर्ट कुबैकक टीवी अलबसु रमै अल लाहार नामजागै तंमान ना ताबुक तो 4 दिन का खाना बिनो 4 दिन का खाताबो बाय ngai जों तो जन किसाखै खांनाय मानि बाताय बुसुक जों 3-4 दिन गारि न खानामानि म लामा एमएलए रक फायै लामा नामनि नायनै कग्रि फायमानि बिसिंगबो नासिंगा दिहनि नंनो कग्रि कलामानि यागो ताङै इमार्जेन्सि रक नियगनि गामिनि रक रांखागलाय नामना ना जों तो यांगो लखनजै पारागो तो नंमाननैबो दंगो नंमान जाकसेमने 6-7 परिबार काखनाबलै बे अबसे बरक सेमाने जरा नंमानै छे तागो पर्यन्त अर्धेक जरासे खाइमानदर अब बुसु कष्ट खायै हर हरै बालुर हर हरै बुसुले खाइमाननानै हिनै ताबो नखै पाररि हिनजागो यांगो जों केरिंगो माने खेती साइमाया गावन बागै ताबो जन किसाखै खांलायफानो जों ताबो न दाक्ते पारनान बागै जों लामा मासाम नायमानता गे यांगो जत दिगि असुबिदा तासिनि मैरबो फालैमाया निने ओ फालैराव गासो थालै बागान दङ आहायनो मोनै थांमायो ककियाराव मोनै थांमायो जेने ताबो रबर चारा रंना दियासो ताबो यांगो तलासे जतनो तिसैमाया अरसा हायनो इस्तेखै मातनो नि अबन बागै जत दिगिसे असुबिदा अबन बागै ताबो मासिन सिजन ताबो वातै कमं सागा अबन बागै ताबो निन किसाखै खांलायफानो अबन ताबो ससागै ताबो गरो इस्तेखै तनान बागै जतनो वासक लायनो जों आमतेखे माति सामान ताबो अदे मदे याखारि मातंग जाखा ताइ ताम खनजन दं बेचिनि अबनो जोंनि सात एमएलए नबो जों पन्यां मुसुक जागो तामखै जोंनो किसा खारु जारिता किसा तुंग लाहार नामनानि ताइ किसा नामनि फाइ अबन बागै अबन ताइ किसान बागै जोंनो किसा खारु जारिता जोंनि साननो कय जागो बसु फेमिलि रका यांगो चिनि अरमना जत चिनि लखनजै पारा होते चिगुन मनि पारा होते खे वाइसाइ चिनि अब साइ परिबार कावो जत हुक खाइचानाय मामना जत हुक खाइचामन त अब ताबो ओ लाहार माने लामा नामायानि बागै नंनि मुखिथिं थाइथिं र प्लाङै फालमायांगै तम बर बब जतनो ताबो थारक बो खाकलो रक असिबिनो ताबो हरैमाया हाइनो बेकार कलाइमा दं ताबो ता जदि आमन ताबो दारातारिस नाम मांगाय नंनि मुजे मानानि दाम बाय मान थातकनि जे जों जे चंमान मते माननायता ngai tabo go lama hamyani bagoi ta khana bu mal tilangai maya mal to jotno stop kai ton bai jak tabo nogono lama slamai tongo hinai to param borok to wasoi tong lesa ngai yango hinkai chini kabar se khaimani hinkai lama mo bo bisini andara omo to porbo korom sora andar omo porbo korom sora bisini andaro kami ngagai lokhonjai para na ini mungkai awan mohan dev burma